खुलुमबाय नोंथांमोननि निउस चेनेलखौ गिबियावनो आं बरायग्रोनाय जाबाय। दा नोंथांमोना नुगासिनो दङ जोंनि बे जिनाखि राबारखौ जोङो बिदिनो टेपिं खालामखांनायनि उनाव रुलार मेसिनाव बिदिनो जोङो शीट बानायोमोन। बे शीट बानायनाय जिनाखि जोंहा गुदाम बेयाव जोङो जमा दोन्दोंमोन आरो बे समावनो हरनि समाव मिथिस्लाबै अर जोंनानै जोंनि बे राबारा गासिबो थेर बेथेर सेवहांगार जाजोब्बाय आरो खामग्लिनो हमबाय। मोनानि 9टासोआव जादोंमोन बे घटनाया, खिन्थु न' खाथिनिफ्राबो उनावहायसो अरा बारा जोंनानै जोंखौ खबर होनायलाय जोङो बासायनो होननानै फैदोंमोन, थेवबो जोङो बासायनो हायासै। फायार ब्रिगेडखौबो बेसेबांबार फन खालामबाय थादों, खिन्थु फायार ब्रिगेडफ्राबो माने कलखौनो रिसिभ खालामासै, बेबायदि अबस्था। दा इसां मोजां नङा, जिनाखि जोंहा बेवहाय अर खोमोरनायनिबो दैनि बेबस्थाबो इसां मोजां नङामोन, बेनिखायनो जों बासायनो हायासै। जिबायदि अरा ब्लाव ब्लाव जोंखाबाय, खाथियावनो फैनो माने साफिनो हायि बायदि जों जादों आरो। अब्लाबो जोङो फुंनि समाव एसे बासायनो हाबाय, फुंसिमहालागै जोंबाय थादों अरा। दा बेनो बिटिआर सरकारनिफ्राय जिनाखि जोंनि मावनानै जिनाखि जोङो मोन्दों, जिनाखि जोंना नुकसान जाबाय राबारा, बिनि जिनाखि जों इन्डास्ट्रि दा दंमोन बेफोरबो जोंना सेवहांगार जाजोब्बाय, खामग्लिनो हमजोब्बाय न'फोराबो। दा 60 कुइन्टेलनि बारा जागौमोन आरो जोंना राबार शीटआ। बेनिफ्राय स्क्रेपबो दंमोन, आदै सानैनि दं, आंनिबो दंमोन। आंना बिदिनो 5 कुइन्टेलसोनि बारा जागौमोन। दा बेनो बिटिआर सरकारनिफ्राय आंनिफ्राय बेनो रिकुवेस्ट, बा बेखौनो आङो आसा खालामो, जाहाथे जोंनि इयुनाव जोङो आरो बेबायदि जोंनि खामानिखौ आवगायलांनो बा माबा मोनसे हेफाजाब मोनो, आं बेखौनो बिटिआर सरकारनिसिम आङो रिकुवेस्ट खालामो। धन्यबाद।